फोजावदों IPO मोनसे बिजनेस पारपस जाहैबाय 100 रुपिसनि IPO हाय सेल जादों 300 400 500 लागै थांदों जाहैबाय सो दा बेबायदि बिराद मोजां बिजनेस जागासिनो दं पोस्ट अफिसनिया जादोंबा जोंनि BTR नि जितु 4th ग्रेडनि साख्रि बेथ' आरो बुंनो नांला एन्ड इमान गोलाव इमान फुल पेज बिथाङा जे स्केन खालामनो हादों जायबा खालामनो बेखौहाय गजारि सालानखौ दाननानैहाय साबमिट खालामदो बाट मा एक्सपेक्टेशन लागोन नोंथांमोना नैबेनिफ्राय मोनसे इमान गोलाव सम प्रिपारेसन खालामनायनि उनावबो ADRE आव नैबेबायदि दावराव दावसिया जादों घटनाया जादों एन्ड बेथ' बिराद फिसा BTR नि जितु 4th ग्रेडनि साख्रि हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलावहाय बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय एन्ड मोनसे खावलायनाय जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो बेनिफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअफोर फैयोब्ला लेटेस्ट आपडेटखौहाय मोननो हायो दाना थांसै गुबै टपिकसिम दिनैनि टपिकआ जोबोद इन्टारेस्टिं आरो मोनसे ब्रेकिं निउज होनजागोन बियो लेटेस्ट आपडेटआ नैबेनो जे थांनाय 15 सेप्टेम्बर सानडे माने रबिबार खालि नोंथांमोना बयबो हयथ' सोरबा न'खरनिफ्राय बा नोंथाङानो परीक्षा हैदोंमोन जानांगौ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टखौ स' गोबां गोलाव सम प्रिपारेसन खालामनानै नोंथांमोना मोनसे एक्सपेक्टेशन थायो जे मोनसे बिराद फ्रुटफुल फिथाइ जोङो मोनगोन होननानै ना माने फ्रुटफुल फिथाइ गोदै फिथाइ थायगोन होननानै थ' नोंथांमोना बेनि थाखाय गोबाव सम खस्थ' खालामबोबाय पेशेन्स लाखिनानै नोंथांमोना प्रिपारेसन खालामना फैदों आरो थिग बे एखे लेखायैनो आसामनि CM बिथाङा जोंना मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा मिडिया निउसनि गेजेरजोंहाय पेपार मिडियानि गेजेरजोंबो गोबांथार माने एग्जामनि फर्मेट्स गाइडलाइन्सखौ लानानैहाय बिराद स्ट्रिक्ट मोनसे आइन पास खालामदोंमोन जे परीक्षा होग्रा केन्डिडेट्सफोराहाय जाय माने डिफल्ट खालामो एग्जामिनेशन सेन्टाराव स' बे गाइडलाइन्सखौ जाय मानिनानै सोलिया बिथांमोनाहाय 3 बोसोरहालागै जेल जानो हागौ होननानैबो बुंदोंमोन आरो जोङो नुबाय अलरेडि सासे फिमेल लेडि सासे गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजोंहाय लाइभ फैनानै बिथाङा फोरमायदों जे चेकिंआ माबायदि जादोंमोन बिथाङा दुखु फोरमायदों बिदि जानांगौमोन एक्चुअलि जिबायदि प्रसेसजों जादों बे आनएक्सपेक्टेडमोन आरो लोगोसेनो दिनैनि लेटेस्ट निउसआ नैबेनो जे ADRE पेपारा लिक जादों रायजोफोरा ADRE नि पेपारा लिक जादों दानि बावैसो एटलिस्ट 50 मिनिटसो जाबाय एन्ड इभेन आंबो मोनदों WhatsAppनि थ्रुयै जे PDF स्केनारजोंहाय स्केन खालामनानैहाय बे बुस्थुआ WhatsAppआव शेयार जालायगासिनो दं एकदम एखे फर्मेट विथ द बुकलेट नाम्बार सिरियल नाम्बार गासिबो फर्मेटआ थिगैनो दङ एन्ड 94 पेजेसनिबो एकदम कमप्लिट स्केन कपि आरो लोगोसेनो 150 कुइसन्स बेवहाय दङ स' बे एक्युरेट दा बेबायदि माबोरैहाय मोनखो बबे सेन्टारावहाय बेबायदि गन्डगला जादों स' बेनि तदन्त माबोरैहाय जागोन दा बेनि आरो मा नेक्स्ट आपडेट फैबावो दा बेखौथ' जों बारा मोनथिनाय नंला इमान स्ट्रिक्ट मोनसे गाइडलाइन होनायावबो मामाया बुंदोंमोन जे बेबायदि खुनु डिफल्ट जानाय नङा बेबारनिया बिराद स्ट्रिक्ट जागोन इभेन एग्जामिनेशन हलफोराव बेबायदि फोसावदोंमोन आरो दा बे मारैहाय बिदि जानो मोनखो आनएक्सपेक्टेडलि माने बेबायदि पेपार लिक जेरावनाखि रुमाल मोनसेबो लांनो होआखैनो इभेन कइन्स थाया होमबा फैसा रिं इयार बेफोरो गासिबो नट एलाउड ओमफ्राय आरो बेलाबो दै बथल बायदिसिना जिखुनु माने बेबायदि पेन सिंगल पेननि अनगा लिरग्रा फावथेननि अनगा नोंथाङा एक्क' एक्सट्रा लांनो मोननाय नङा सिङावहाय स' बेवहाय माबोरैहाय मबाइलजोंसो नों PDFखौ स्केन खालामगोन ना होमबा स' बे डिभाइसआ बोरै हाबैखो इभेन एग्जामिनेशनाव जाय दङ डिउटियाव बिथांमोनाबो मबाइल केरि खालामनो मोना अब्ला बे जिनिसा बोरै जाखो बबे सेन्टाराव जाखो दा बेनि माबायदि बिजिरनाय जागोन बेखौ जोङो नेनांसिगोन आरो थाबैनो मोनथिनो मोनगोन बेनि बागै एन्ड बेखौहाय मोजाङै जोंना मामायासो एक्सप्लेन खालामनो हागोन दा बिथाङा इमान गोलाव समनिफ्राय 1 लाख साख्रि होगोन आसामाव होननानै फोसावबाय थादों मोजां क्रेडिटबो मोननो हादों बिसायख'थि जिथु जालांबाय बेयाव बिथाङा बिराद क्रेडिटबो लानो हादों बिनि गेजेरजोंनो एन्ड 1 लाख साख्रि फोसावनायनि बिथाङा मोनसे बिराद मोनसे डेम' हिसाबै माने मोनसे बिराद भाइरेल जादोंना बिथांनि जिथु 1 लाख साख्रि होनो हानाय बा होनायनि प्रसेसखौ लानानैहाय बिथाङा बिराद गोजोननाय मोनदों जानांगौ स' रियेलिटिनि बेबायदि नोंथांमोननि जिथु ड्रिम्समोन नोंथांमोननि जि हप नोंथांमोननि जि साननाय बेबायदि जुदि आनएक्सपेक्टेड जाथाया जुदि जायोब्ला गोसोआव एसे दुखु नाङो नङा होमबा स' दा नोंथांमोना
निश्चय नोंथांमोनाबो लुबैदों जे नैबेनि फारसे माबायदि बिजिरनाय जागोन नङा होमबा? स' जोङो समखौ नेनानै थानांसिगोन। आरो बे एक्चुअलि एग्जामिनेशन हलनिफ्राय लिक जानाय नङा बे एक्चुअलि, मानोना एग्जामिनेशन हलावहाय जेबायदि चेकिं जादोंमोन मोनफ्रोमबो सेन्टारावहाय, स' बेवहाय मोननै मोनथाम प्रसेस थायो नङा होमबा चेकिंआवहाय। फार्स्ट र' जोबलायबाय, सेकेन्ड थार्ड बेबायदि माने दंमोन। स' गोबांथार चेकिंआ बिराद स्ट्रिक्ट जादों, न' डाउट बेवहायथ' खुनु कम्प्रमाइज गैखाया, जेरैहाय निउसावबो जों अलरेडि आं होनखाबाय। दा बियो हयथ'बा जानो हागौ जे एग्जामिनेशन हलसिम बे पेपारा जितु साप्लाइ जानायनि सिगां बा पेपार सेट खालामग्रा बिथांमोननि गेजेरावनो बे माबा मोनसे बेबायदि घटनाया जादों जानांगौ। माने बिथाङा शेयार खालामदोंमोन खोमा सोरजोंबा पेकिं थानायफोरजोंहाय। स' बेखायनो नायदो, इमान गोलाव सम प्रिपारेसन खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ, स' ADRE खौहाय मोनसे क्लिन एग्जामिनेशन फाथिनो थाखाय बा बेबायदि। बाट साडेनलि आनफर्चुनेटलि जुदि बेबायदि खौरां फैयो आरो पेपारखौ बेबायदि मोनो जेरावनाखि नोंथाङा सेलफोन जिखुनु डिभाइस बा जिखुनु बुस्थुखौनो लांनो मोना सिङाव, अब्ला माबोरैहाय बे पसिबल जे PDF जों स्केन खालामनानै एथ' मोजाङैहाय एग्जामिनेशन हलनिफ्राय बेयाव हरनो हानाय बा गावनि मबाइलावनो बेखौ सेबखांना लानो हानाय बेबायदि सोर होगोन नङा होमबा? आदार्स केन्डिडेटफोराबोथ' नोंथांजोंनो जफागोन बे एग्जामिनेशन हलावहाय, एक्सट्रा स्पेशल रुमथ' नोंनो प्रभाइड खालामा। स' बे न' डाउट बेयो एग्जामिनेशन हलनिफ्राय लिक जानाय कुइसन पेपार नङा, A सिरिसनि कुइसन पेपार, बुकलेट नाम्बारबो दङ, सिरिस नाम्बारबो दंखायो। स' बेयो एग्जामिनेशन बे पेपारा एक्चुअलि बे पेपारा दा जोङो ओरैनो आन्दाजसो खालामनांसिगोन नङा होमबा? सोर खालाममारदों सोर खालामाखै जों एक्जेक्टलिथ' बुंनो हानाय नंला। बाट बियो पेपार सेट खालामग्राफोरनि गेजेरावनो, जाय बिथांमोना पेपार रानदों डिस्ट्रिबिउट खालामदों, बिथांमोननि गेजेरावनो बे माबा मोनसे बेबायदि जाथाया जादों होननानै साननो हाथावथाव आरोना। आरो बाखिथ' नों एग्जामिनेशन हलनिफ्राय लिक जादों होननानै बेखौ साननो हाखाया, इम्पसिबल। आरो जुदि एग्जामिनेशन हलनिफ्राय जादोंबाथ' एख' नंला जेनेबा, मानोना नेटबोथ' अलरेडि काट अफ खालामखादोंमोन, स' बे शेयार खालामनायनि खुनु माने कन्डिशनानो गैखाया। एन्ड इमान गोलाव इमान फुल पेज बिथाङा जे स्केन खालामनो हादों, जायबा खालामनो बेखौहाय फुल पेज स्केन खालामनायनि एथ' गोलाव सम मोनखानाय नङा बिदि। एन्ड नोंथांमोना BTR नि जितु रिक्रुटमेन्ट ओंखारदों पियन पस्टखौ लानानैहाय, ग्रेड 4 नि जितु पस्ट फोसावदों, 21 सेप्टेम्बरा लास्ट डेट। स' गोसो गुदुंफ्रा जुदि खालामाखैब्ला दाबो सम दङ। CSB भिजिट खालामै क'क्राझाराव डाइरेक्ट, खाथियावनो पस्ट अफिसफोर दंखायो, IPO खौ बेनिफ्रायनो लादो आरो नङाबा ट्रेजारि सालानखौ दाननानैहाय साबमिट खालामदो। बाट मा एक्सपेक्टेसन लागोन नोंथांमोना नैबेनिफ्राय? मोनसे इमान गोलाव सम प्रिपारेसन खालामनायनि उनावबो ADRE आव नैबेबायदि दावराव दावसिया जादों, घटनाया जादों। एन्ड बेथ' बिराद फिसा, BTR नि जितु 4th ग्रेडनि साख्रि, 193 पस्ट नामा, ओरैबायदि माने IPO नि क्राइसिस ना, गोलाव माने गोबांथार मानसिफोरा, माने आं दाख्लै गुवाहाटियाव दंमोन, फन खालामहरदों, प्लिज आंनो IPO हरलै, IPO लाबोना हो, जेरावबो मोनाखै IPO। माने ओरैबायदि जादों ना, IPO पस्ट अफिसाव फैयो, फैस्लाब मोनै जोबो थारमाने, बुकिं बयबो बुकिं माने। ओमफ्राय ब्लेकआवबो सेल जाबावदों IPO, मोनसे बिजनेस पार्पससो जाहैबाय। 100 रुपिसनि IPOहाय सेल जादों 300, 400, 500 थांदों जाहैबाय। स' दा बेबायदि बिराद मोजां बिजनेस जागासिनो दं पस्ट अफिसनिया। एन्ड IPO नि क्राइसिस, गोबांथार लोगोफ्रा फन हरनानै बुंहरदों जे IPO नांगौमोनलै होननानै, आं इभेन हरबायबो गोबांनो। स' बेबायदि। स' नोंथांमोना मा एक्सपेक्टेसन लागोन जुदि ADRE ना बेबायदि इरर जादोंबा जोंनि BTR नि जितु 4th ग्रेडनि साख्रि, बेथ' आरो बुंनो नांला, न' वर्ड्स। स' बे अलरेडि माने सोरनिबा खथा नै इसिखिनि, सोरनिबा खथा इसिखिनि खथा राननानै लाजोबखाबाय बियो। स' दा बेवहाय नोंथांमोना बोरै मोनसे फेयर एग्जामिनेशन जागोन होनना सानदों, जिहेतु अरेलसो जाबावगोन। स' बिनि सेलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन? स' आंहा बुंनो गोनां एख' गैला। स' बाखि नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला एप्लाइ खालामनो हागोन, दाबो दङ समाहाय। लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर बेलासिनि 5टा बाजिसिम दै। बिनि उनावहाय एक्सेप्ट जानाय नंला आरोना। स' अफलाइन प्रसेस कमप्लिटलि। स' बिदिब्ला आरो बे आनएक्सपेक्टेड जितु जाथाय, नैबेनि फारसे
मा आपडेट्स फैयो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' बेनोसै आरो लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआवहाय इन्टारेस्टिं टपिक लानानै स' भिडिअखौ जुदि शेयार खालाम नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय